Good morning लोगोफोर दिनै आं चिराङाव थांगोन guys चिराङाव वा बिराद थान्दा नै गांथाम जेकेट गानगोन आं दिनै गांथाम गांसे गांनै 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 नै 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 गांथाम ओमफ्राय नै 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 आंना फुटपाथनि सेल्फि स्टिना बेजोंनो भिडिअ बानायगासिनो दासान्दि guys अके नै लोगोफोर गांसे गानबाय गांसे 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 नै लोगोफोर गांनै गानबाय मानोना फुंनि बिराद थान्दा 5 PM नङा सरि 5 AM गुड मर्निं नै गांथाम हे गाइस हेलो इन्डिया आं दिनै बड'लेण्डआव चिराङाव थांगोन गाइस नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो आं मा देखायो मा देखायलाङो मोनहैजासिम लोगोफोर हेलो एसेनोसै रेडि जाबाय थांनिसै चिरां आं बेजोंनिफ्राय एसे देखायलांनि बाङालिपारासिम नावकाटानिफ्राय थौ नै जोंना आंकोला सुक्ला एसे समायना जाबाय नै सुक्लाया सुक्ला itu aku kan jalan oh baik lama बानायगोनबाथाय मोखांनि हाफोरखौ बोनानै लांनो हायो माबाना सारियालिना सिगां कलेजआव हाखर जावखादोलै बाङालिपारा मोनबायनो ओरै सिदा बगामाथि बाङालिपारा लोगोफोर बाङालिपारा बड'लेण्ड बासजों थाङो चिराङाव गाइस नै लोगोफोर बिथिं रङिया मोनहैगोन ओरैजाय उदालगुरि ओरैजाय गुवाहाटि नावकाटा लोगोफोर बिथिंजाय आं नावकाटानिफ्राय बाङालिपारायाव दं दा बड'लेण्ड बास नेगासिनो दं चिराङाव थांनो गाइस ओरैजाय सिदा बगामाथि नै बाङालिपारा गाइस नैबे बाङालिपारा नावकाटा रोड उदालगुरि रोड बगामाथि रोड रङिया रोड जोंना बड'लेण्ड गारि फैबाय चिरां बड'लेण्ड गारि Bodoland Transport Service. Jadi nilai besar kan lagi. नै लोगोफोर क्रिसमासनि खिरखासे अमा बेदर फोरानबाय वाह हे गाइस हेलो इन्डिया आं दिनै चिराङाव दं गाइस आंकोल मोननि न'आव क्रिसमास जानो फैदो गाइस नोंथांमोना दसे उनाव नुनो मोनगोन नाइटनि भिउखौ दाहाय नै दिननि भिउखौ एसे नायदो गाइस नै गाइस नै एसे जोंगासिनो दं गाइस दाहाय नोंथांमोननो जों नाइटआव भिउ देखायगासिनो नै गाइस दा नाइटआव नोंथांमोना भिउखौ नै गाइस नै